खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव बिजेपि दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेल आरो जयनिं हाबाफारि लादों। सा 100निबो गोबां सुबुंफ्रा इउपिपिएल आरो कंग्रेस पार्टी नागारनानै बिजेपि दोलोआव जयनिं जादों। बे बिसायख'थि फोसावदिं मेलावनो बाहागो लायो तामुलपुर जिल्ला बिजेपिनि आफादगिरि बिक्टर कुमार दास, बिटिआरनि इएम आरो सुक्लाय सेरफां बियाबनि एमसिएलए रनेन्द्र नार्जारी, सुक्लाय सेरफां मण्डल बिजेपिनि आफादगिरि सत्र सिंह चौधुरी आरो लोगोसे बिजेपि दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। बिजेपि दोलोआव गोदानै जयनिं जानाय कंग्रेसनि मावथिफोरा फोरमायथिदों। सुक्लाय सेरफां बियाबाव एमसिएलए रनेन्द्र नार्जारीया रायजो राजाफोरनो गोबां खामानि मावना होनाय आरो आदर्शखौ मोजां मोननानै बिजेपि दोलोआव जयनिं जादों होननानै बेबादि बुंदों। नैथि खौराङाव दङ बे समाव बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गासै बर' सावथुन नायगिरिफोरा नेनानै दंमोन जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 एबा नैथि खोन्दोखौ माब्ला नुनो मोनगोन होनना आरो माब्ला रिलिज जागोन होननानै। बे समाव सावथुन दिहुनगिरि पंकज लाहारी बिथाङा जांख्रिथायनि थैसाम 2 नि जानो गोनां रिलिज कालारखौ फोसावबाय। बावैसो सिगां गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावनानै होनाय बायदिब्ला फैगौ सेप्तेम्बर दाननि 10 खालाराव रिलिज जासिगोन। बिथाङा बयखौबो नायगोन आरो अनसायगोन होनना आसा फारिदों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन गुबुन हारिफोरनि बायदि जोंनि बर' सावथुनखौबो जौगानाय फारसे लांनो थाखाय जोंनि आखायावनो दं। बेनिखायनो बयबो नायनांगोन आरो हानायमानि अनसायनांगोन। जों बयबो मिथिगौ जांख्रिथायनि थैसाम नैथि खोन्दोनि स्ट'रिया आबुङै आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनायनि बागै, जाय सावथुनाव सुखबीर कार्जी, लिंसार बसुमतारी, फुजि बसुमतारी, नेरसोन बसुमतारी, बिरफुं महिलारी आरो गोबांथार आर्टिस्टफोरा फाव खालामदों। दासिम बे सावथुनखौ सिनेमा हलाव दिन्थिनायनि खोथा फोरमायाखैब्लाबो जानो हागौ गासै बिटिआरआव थानाय सिनेमा हल आरो आसामनि माखासे जिल्लानि सिनेमा हलफोराव जेब्ला सावथुना रिलिज जागोन अब्ला बिथांमोना दिन्थिगोन। थामथि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे गिख्रंथाव दावहानि खौरां। जों मिथिगौ पहलगाम गाग्लोबनायनि उनाव भारत आरो पाकिस्तानजों गिख्रंथाव दावहाया जाबाय थानायनि सिगांनो रासिया आरो इउक्रेननि गेजेरावबो थाद'नाय गैयाजासे दावहाया जादोंमोन। भारत आरो पाकिस्ताननि दावहाया जोबनानै थांदोंब्लाबो नाथाय रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय गिलु-बालु दावहाया जोबाखै। आमेरिकानि प्रेसिडेन्ट एबा आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ गोबां खेब दावहाखौ दोनथ'नांगौनि थाखाय गंनैबो हादोरनि हादोरगिरि आरो माखासे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायनाय जाबोदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव दावहाया जोबनानै थाङाखै। बेबादिनो फिन आरोबाव रासियानि रौनियाया मैया इउक्रेननि गंसे गिदिर ड्रनखौ गाग्लोबदों एबा गावख्लायदों। इन्टारफेक्सनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला ड्रनखौ कुर्स्क परमाणु मोब्लिब गोहो प्लान्टनि खाथियाव गावख्लायनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव मोनसे हेफाजाबारि ट्रेन्सफर्मारखौ खहा खालामदोंमोन, जेराव ड्रनआ बेरफ्रुनानै जायगायाव थानाय गोबां थासारिखौ खहा खालामदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो दासान्दि दोलोनिफ्राय बिबान एंगारनाय रिजाइनेसन बिलाइ गथायनाय गोबां दैदेनगिरिफोरखौ नुनो मोनगासिनो। बेबादिनो बुद्धदेब मोसाहारिया इउपिपिएल दोलोनिफ्राय बिबान एंगारबाय। क'क्राझार जिल्लानि इउपिपिएलनि गायसनगिरि आरो नेहाथारि बुद्धदेब मोसाहारिया बिबान नागारबाय। सनिबारखालि गावनि बिबान नागारनाय लाइजामखौ इउपिपिएलनि मिरु मावखुलियाव दैथायहरो बुद्धदेब मोसाहारिया। इउपिपिएल दोलो नागारनानै खन्थाइ आवरायनाय बादि गोसोआव गोबां दुखु मोननाय थानाय खुद्रिखांनाय फोरमायदों बुद्धदेब मोसाहारिया आरो क'क्राझार जिल्लायाव इउपिपिएल दोलोनि जेबो खान्थि गैया होननाबो बुङो बुद्धदेब मोसाहारिया। मोनसे दुखुनांथाव खौरां। छत्तीसगढ़नि सुकमा जिल्लायाव सासे सिआरपिएफ कनस्टेबलआ डिउटियाव थाबाय थानाय समावनो गावखौ गुलि गावना जिउ फोजोबनानै लादों। पुलिस मावख'गिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला कनस्टेबल शशि भूषण कुमारआ बिबाननि समाव गावखौनो लाइट मेसिन गानजों गुलि गावना लादोंमोन। पस्टमर्टेम आनजादनि उनाव बिथांनि गोथै सह'खौ गावनि जोनोम गामियाव दैथायहरनाय जायो होनना सुलुङाव फोरमायदों। हादोरजों लोगोसे उत्तराखंडनि आबाद सेक्टरनि थाखाय मोजां खौरां। बावैसो रायजोआव दिहुनजानाय आपेलफोरखौ इउएइआव दैथायहरनाय जादों। उत्तराखंड सोरखारा पौड़ी गढ़वालनिफ्राय इउएइनो 1.2 मेट्रिक टन आपेल दैथायहरनो फोसावबावदों। बेबादिनो रायजो सोरखारा लैथोआरि लामाजों 8 मेट्रिक टन आपेल दैथायहरनो सानथांखि बानायदों।
मख'जाथाव दि आपेल दैथायहरनाया आबाद आरो प्रसेस्ड फ्रुट प्रडाक्शन एक्सपर्ट डेभेलपमेन्ट अथरिटिनि हेफाजाबाव खालामनाय जादों। बे बिथिङाव सासे आबादारि रोंग'साया बुंनाय बायदिब्ला आबादारिफ्रा आपेलनि दैथायहरनायनिफ्राय मुलाम्फा जागोन। जुदि जों बे आयदायाव बांसिन मुलाम्फा जानो हायो अब्ला खाथिनि इयुनाव खोला सानजा एसिया आरो इउर'पआव दैथायहरनायनि खाबुखौ फेहेरनो थाखाय सावरायनाय सोलिगासिनो दं। अख्रांमा नागिरनाया दा भारतनि थाखाय मोनसे सनानि सम। बे बिबुंथिया अख्रां दावबायारि सुबानसु शुक्लानि सनिबाराव हायुङारि अख्रांमा साननि गाहाय हाबाफारिखौ बिबुंथि होनानै हानजानि दैदेनगिरि सुबानसु शुक्लाया अख्रांमा नायबिजिरनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदों। बिथाङा आथिखालनि समखौ अख्रांमा नायबिजिरनायनि बिथिङाव भारतनि थाखाय मोनसे सनानि सम होनना बाख्नायदों। शुक्लाया बेखौबो बुंदोंमोन दि गासै मुलुगआ भारतनि अख्रांमा हाबाफारिनि थाखाय गोसो गुदुं आरो बियो खालि हादोरसिमल' नङा दि सिमा गोनां नङा, जेराव जापान आरो इउर'पनि अख्रांमा एजेन्सिफोराबो भारतारि अख्रांमा मिशनफोरनि बागै जोबोद गोसो गुदुं। शुक्लाया बेखौबो मख'दोंमोन दि भारतनि थाखाय बे रंजानाया मुलुगनाङैनो सोलिगासिनो आरो जापान आरो इउर'पनि अख्रांमा एजेन्सिफोराबो जोंनि मिशनफोरनि बागै जोबोद गोसो गुदुं। बाक्सा जिल्लानि पाटला गोजोनपुर गामिनि गं 87 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों बिटिआर सोरखारा। गोबां समफोरावनो बिटिआर सोरखारा हानि फोरमान बिलाइ राननानै होनाय बायदिनो पाटला गोजोनपुर गामिनि बाथौ थानसालिनि लांगोनायाव मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों पाटला गोजोनपुर गामिनि गं 87 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों चालबारि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि बिकन गयारी, जालाकाना बेंकनि बिबानगिरि सत्यजित नियक, चालबारि बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि बिन्दु माहारिजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। आंबो सासे सरासनस्रा नोगोरारि। आंनि लोगो मन्थ्रिफोरनि थाखाय बाहायजानाय रोखोमसे नेमफोरानो आंनि थाखायबो बाहायजायो। बेनि उल्थायै आंनो जेबो जर'खा नेमखान्थिनि गोनांथि गैया। बे बाथ्राखौ बुंदों केबिनेट मन्थ्रि किरेन रिजिजुआ। हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि बिबुंथिया मख'जाथाव दि साननैसो सिगां मिरु केबिनेटआव मोनसे मख'जाथाव थिरांथा लानाय जादोंमोन, जेराव बेयाव बुंनाय जादोंमोन दि जुदि सोरबा मन्थ्रिया मोनसे दाय गोनां केसआव दायनिगिरि जायो अब्ला 30 सान एबा बेनि बांसिन जोबथेसालियाव थानांगौ जायो, अब्ला बै दायनिगिरि मन्थ्रिखौ मन्थ्रि बिफाननिफ्राय बोखारनाय जागोन। बेनि गेजेराव बे थिरांथाखौ थांखि लानाय आयेनाव मख'नाय जादों जेब्ला बे गोदानै थांखि लानाय नेमखान्थिनिफ्राय गाहाय मन्थ्रिखौ रेहाय होनायनि आयदाया नुजादोंमोन, अब्ला गाहाय मन्थ्रिया बुंदोंमोन दि बे नेमआ बयनिबो थाखाय समान आरो बे नेमनिफ्राय गावखौ रेहाय होनानै मुलाम्फा लानो हाया। आं बेनि एंगारनाय नङा। आंबो सासे सरासनस्रा नोगोरारि, बेनिखायनो गुबुन मन्थ्रिफोर बायदि बे नेमआबो गाहाय मन्थ्रिनि थाखाय बाहायजागोन होननानैबो बाथ्रा बुंदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया। बेनि सोमोन्दै मन्थ्रि किरेन रिजिजुआबो फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।